आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायना र' लास्टावसो बुंगोन फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ मानिनांगोन खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेयाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों अरे भाई What the meaning of the फंबाय हो What the meaning of the फंबाय हो मा माने बेफोर मा हो एनिथिं एम जे नोंबो बिब' गोदै लेंबाय प्रिति नार्जारि नोंबो फंबाय लेंबाय हा गोसोदोंबा गोसोदों बुंना आरो मा फंबायखौ हाबा खालामो नामा भिडिअ जागायजेननायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामनि बेयो जोंहा बिनानावनि चेनेल आरोना इउटुबावहाय स' चेनेलनि नामा रेस मावारि नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामै मानोना बि गोबां खस्थ' खालामो आरो बिराद मोजां गेमबो गेलेयो ओरैबायदि गेम गेलेयो माने नोंथांमोना चेलेन्ज खालामबाथाय माने हानाय नङा आरोना बेजों बेफोरबायदि पाबजि गेलेयो बियो स' नोंथांमोना प्लिज अननानै सापर्ट खालामै सापर्टनि गोनांथि जादों बिथांखौहाय स' अननानै प्लिज सापर्ट खालामै नोंथांमोना थेंक इउ ओमफ्राय गियानखौ बोरै होदों नुवाखै माने प्रिति नार्जारिखौ माने बेहासो माने बुहुमनिफ्राय माने बांसिन बुजिनाय नलेज गोनाङा माने बेल'सो ओरैबायदि होदों एला इथिं जारे फंबाय लेंनानै एनिथिं एमजेखौ मोजां मोनदों हा एनिथिं एमजेआबो बिब' लेंनानै इखौ मोजां मोनदों हा हाबा खालामसिगोनानो दा मा इफोरो आसरित खोथा इफोरो बुंनो थाङोबा साननो थाङोबा मिथिबायना प्रिति नार्जारिनि भिडिअखौ आं एसे प्ले खालामनानै होनो दे बियो मा लिरदों आरोना सर्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों एनिथिं एमजेजों बेजों ओमफ्राय बियो मा लिरदों टाइटेलावहाय आं खिन्थानि नोंथांमोना नाय नुबायना मा लिरदों सोरनि थाखाय जावलिया जाखो फंबाय फंबायबो नंबावा स्पेलिंआनो नायखाय What the meaning of the फंबाय हो What the meaning of the फंबाय हो नोंसोर जोंखौ माने मा बुजायनो सानदोंलै घन्टा आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायनायखौ आं जोङाखै जे फंबाय ओमफ्राय बिब' होनलायना बिसोर मोजां मोनलायदों हो पाब्लिकखौ मा एसेबां बुरबक सानदों नामा हो मानि थाखाय इदि खालामदों नोंसोर जेनेबा बुंलाय मा प्रब्लेम दं नोंसिना मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायदों बिनानाव लेंब्रा भाई हो गोसथोनाय बिनानाव आरो बिब' ओमफ्राय बेहाबो बुंबाय फंबाय मा घन्टा इफोरो फंबायनि मिनिङा मा जायो What the meaning of the फंबाय फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ मानिनांगोन खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेहाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों अरे भाई ओमफ्राय दा आरो बे इसनि सापर्टारफोरा दा आंखौ आरो रायफैलानोसै नोंहा मेगन जादों मा जादों अरे घन्टा नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव घन्टा मिथिबाय नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव मिथिबाय नोंनि गार्लफ्रेन्डनिफ्राय मा घन्टा सानदों आलुखौहाय केला खिन्थानांगौ हो खिन्थानांगौ बुं केला खिन्थागोन आङो घन्टा आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन माने आं बैबो मोनसे आं खर' सादों जि बेहा एनिथिं बिखौ बिब' लांदों हा बेबो बेखौ फंबाय लांदों ओमफ्राय उनाव मोजां मोनलायदों आं बेखौ लानानैसो आं रागा जोंदों आरोना आं खोथाखौहाय आरे घन्टा मोजां मोनलायदों ना मा फंबाय बिब' लेंलायनानै मोजां मोनलायनाय बेलाय थोद मोजां मोनाखै आं बेफोरखौ केला बिदि जायो सोरबा बुरबकफोरनि खामानि साला होद होनानै ब्रादार होनानै आरो सोरहाबाफोर माबाफोर बिनानावनि चेनेल प्रम'सन खालामदों बिथाङा अननानै बयबो साबस्क्राइब खालामहै ब्रादारखौबो सापर्ट खालाम आलु ना मामोन फेसबुकआव आं बेखौनो लुबैयो प्लास मोनसेल' खोथा महरा गाज्रियानो जा मोजाङानो जा जायनानो जा आंना साबसिन नोंना साबसिन गर्लफ्रेन्ड ना होनलायनो दरखार गैया जायजों मिलायदों जायोबाबो सासे इसोरानो सोरजिनाय नोंनिबाबो आंनिबाबो आरो बे जोंनि महरफोरा अराय सिरु सिथायनि नंखाया हाजार बिउटि जा हाजार हेन्डसाम जा सम फैगोन ना खरलेब नायजाबा फैयो सम थ' ब्रादारा एन्टारटेन खालामनाय हिसाबै आं लादों जोबोद मोजां मोनदों आं नों गोसोनिफ्राय बुंदोंब्लाबो आं एन्टारटेन बायदि मोनदों मिनि जाला आं दै बोखो